बेयावहाय मोनथाय होखानाय दङ जे भारताव थानाय जायखिजाया नोगोरारिफ्रानो ज' जानानैहाय राजखान्थि हान्जा गोदान दानो हायो। जायखिजाया आफादफोर संगठनफोर दानानै लानो हायो। बे जाबाय भारताव थानाय गासैबो नोगोरारिफोरनि मोनथाय। स' बेनिफ्राय जोंखौ रावबो हेंथा होनो हाया। बे जाबाय जोंनि फरमस्ट एन्ड नाम्बार 1 राइट एबा मोनथाय। नैथियाव जाबाय माब्ला गोदान हान्जानि जोनोम जायो, मानो जोनोम जायो, मानो गोदान संगठन एबा आफादनि जोनोम जायो। बाथ्राया ओरैबायदि रोखा जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफोरनि खामानिखौ रायजो राजाया सुखुवाखै, जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफ्रा रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै, जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जा दोलोफ्रा रायजो राजानि हास्थायनाय बादि मोनथायफोरखौ होनो हायाखै, बिथांमोननि सिमां, बिथांमोननि मिजिं, बिथांमोननि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हायाखै, अब्लानो बे जायगायावहाय गोदान दोलोनि जोनोम जायो। आरो बेबादिहानो दिनै एपिबिनि जोनोम। एपिबिया मोनसे बिबान लानो थाखाय जोनोम जादों। जों गादिनि थाखाय, जोङो गोहोनि थाखाय नङा, नाथाय जों हमदां हाबाय जे जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि। जों नुहुरदों जोंनि इयुनखौ नाहरनानै माबा मोनसे खैफोद फैगासिनो दङ। खैफोदा जागायजेनबाय, नाथाय बियो बांसिन जालांबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैनो जों मा होलांनो हागोन? दिनै जों ओंखाराब्लाबो थानो हायैसैमोन, जोंहा बैसो जाबाय, जोङो न' सिङाव हाबनानै थानाय बैसो जाबायमोन। नाथाय जोंनि जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंहा जेबो बिबान गैया नामा? बे बिबानखौ बानस'नो थाखाय जों दिनै ओंखारनो गोनां जादों। बेनिखायनो आं बुंजेननायनिफ्राय आं जोबजासिम बे सोदोबखौ आं रिपिट खालामबाय थागोन। एपिबि इज अ रेसपन्सिबिलिटि। एपिबिया मोनसे बिबान, एपिबिया मोनसे दायित्व। जों रंजानो थाखाय, सोरखौबा गाज्रि मोननानै, सोरखौबा सुथुर साननानै जोङो बेखौहाय दायाखै, नाथाय मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जोङो एपिबिखौ जोनोम होदों। आं दिनै ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि एपिबिनि थांखिया इउथ एन्ड वुमेन। जोङो लाइमोन आरो आइजोफोरखौ थांखिनानै जोङो गुबैयै जों एपिबिनि गेजेरजों खामानि मावनो नागिरदों। आरो जों दिनै नुबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि बेसेबां गोख्रों दिनै जोङो इउथ सेल मोननो हादों, लाइमोनफोरनि जोङो गांखं मोननो हादों, आइजोफोरनि जोङो मोनसे स्ट्रं, बिराद गोख्रों, जायफ्रा डेडिकेटेड, बेबादि मानसि जों दिनै मोननो हादों। आरो जों सानो बे मोननै जा सेल जों दिनै दाबाय, सेन्ट्रेलनि इउथ एन्ड वुमेन, बे मोननै विंजों जोङो एपिबिखौ ओरैबायदि खारथाय होनो हागोन, जोङो न'खर गामि बयनिबो हास्थायनाय सिमांनि जोङो गुमुरखौ लानो हागोन, आंहा फोथायनाय दङ। आरो बिथांमोनखौ आं बेनिखाय बे सुबिदा मोननायावनो आङो आंनि गोरबोनिफ्राय आं कंग्रेचुलेसन बावो, बेस्ट विशेस होयो। आरो आं मिजिं खालामगोन नोंथांमोना नोंथांमोननि बेस्टनिख्रुइ बेस्ट पारफरमेन्सखौ होनो नाजागोन, एपिबिनि थाखाय आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय, नोंसिनि गावनि इयुननि थाखाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै बिटिसि आवहाय रायजो राजाया बिकल्प नागिरनानै दङमोन, अपसन नागिरनानै दङमोन। जिनिस मोनसेखौ गोबाव जाब्ला आंगायखायो। जों गावनि जि जोमब्लाबो न'खराव बायनाय दोननानै गाव मोजां मोननानै बायनाय जिनिसखौबो जों आंगायो गोबावद्राय जायोब्ला। आरो बिनि खामानिया भेलुआ गैया जालाङो। जों जि जाहोनाव बेखौ बाहायदोंमोन बेखौहाय जोंनो होनो हाया जाहैयो। अब्ला जोङो गोदान जिनिस लायो। थ' बेबादिहाय अब्ला जों आरो मा खालामो? गोदान अपसन नागिरो। थ' बेबादिहाय जोंनि गेजेराव गोबां रायजो राजा दङमोन जायफ्रा अपसन नागिरनानै दङमोन, जायफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन, अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन। आरो बेखौसो जों दिनै नामै जामै जोङो होदों। जोंनि गेजेराव ओरैबायदि गोबां मानसि दङमोन जे दिनै इउपिपिएलआव थानो लुबैला, बिपिएफआवबो थानो लुबैला, दा बहा थांबावनो उफाय गैया, खामानि जा सोरबाया ओरैनो कंग्रेसआव हाबनानै थादों, सोरबाया आपआव हाबनानै थादों, सोरबाया तृणमूलआव हाबनानै थादों, बायदिसिना सोरबा भिपिआइ टिपिआइफ्रावबो हाबनानै थादोंमोन। मानि थाखाय? जेखुनु अपसन गैया। बेनिखायनो जों दिनै अपसन होनो थाखाय एबा बिकल्प अल्टारनेटिभ होनो थाखाय जोङो एपिबिखौ जोनोम होदों। बेवहाय बाजानांगौ, रागा जोंनांगौ, इनटलारेट खालामनांगौ, बेनि खुनु बाथ्रा गैया। जाया
डेम'क्रेसिनि बाथ्रा मिथियो सुबुंखान्थिनि बाथ्रा मिथियो बेफोरो मालाबाबो सोंखारिनाय नङा बयहाबो मावनो थाखाय मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ लानानै जोङो गिदिर बिबान मोनसे लानो थाखायसो जोङो आवगायदों जों दिनै मिन्थिगौ जे जोंनि बिटिसिआव मा जागासिनो दङ बिटिसिखौ जोङो माबायदि मोननाय बिटिसिआ माबायदि जोंनि गेजेराव फैनाय जोंहा सोरखार दोङो होनना बुंनो हानाया बोरै फैनाय बेयाव सोरबा लिडाराल' बेखौ लानानै फैयाखै साफ्रोमबो बे बिटिसि एरियायाव थानाय बर' नन बर' गासैबो राव हारिमु जातिनि मानसिनि सेक्रिफाइसनि गेजेरजों एस्पेसियेलि बर'नि जाफोर संगठन दङ बेफोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजों आरो बर' रायजो राजानि जि सेक्रिफाइस जा नागारसारनाय बेनि गेजेरजों जों मोनदों जों बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे 6 शेड्यूलखौ जों माबायदि मोननो हायो 6 शेड्यूल जोङो दा बिटिसिआ जों 6 शेड्यूल एक्टनि सिङाव दङ जोंहा बियो 70 बोसोरनि आगोलनिफ्रायनो आलादा रायजोनि थाखाय मा खालामदों सोमावसारबोगासिनो गुबुन गुबुन रोखोमै गुबुन गुबुन मुङै गुबुन गुबुन दोलो हानजानि सिङाव थानानै माब्लाबा पिटिसि माब्लाबा पिपिटिसि माब्लाबा इउटिएनएलएफ माब्लाबा बिपिएसि माब्लाबा भलन्टियार फोर्स माब्लाबा एबसु माब्लाबा बिएलटि माब्लाबा एनडिएफबि बेफोरबायदि गुबुन गुबुन आनखि बर' साहित्य सभानि एबा बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानानैबो जोंहा सोमावसारनाय जादों बेफोरबायदि गुबुन गुबुन समाव गोबां बेफोरबायदि संगठन दोलोनि सिङाव थानानैहाय मा खालामबोदों बर'फ्रा खोलोब सोमावसारबोदों संग्राम खालामबोदों आरो बे खोलोब सोमावसारनाय संग्रामनि फिथाइयानो जोंहा मोनथाम सुक्ति एबा गोरोबथा बे जाबाय पिएसि बेनि उनाव बिटिसि बेनि उनाव थांनाय 2020आव जानाय बिटिआर जों मिन्थिगौ जे जेब्ला जों गिबि जिनिस लायो बियो फिसा जायो नखर गंसेयाव जुदि जेबो गैया साइकेल बायग्रोयो बेनि उनाव साइकेल बायनो हायोब्ला बाइक बायो बाइक बायखांनो हायोब्ला साखा मोनब्रैनि गारि बायो साखा मोनब्रैखौ बायनो हायोब्ला बेनिख्रुइ साबसिन लाक्जारि कार बायो बेनि उनाव बेबादिनो न'खौबो हास्लाबाब्लाबो जोङो खथानै खथाथामनि लुयो मोनसे फ्लोर लुयो बेनि उनाव सेकेन्ड फ्लोर थार्ड फ्लोर थाङो दा जोंनि बेलायाव जों नायोबा नुगोन जे बिएसि एकर्डखौ जेब्ला खालामदोंमोन खालामगिरिफ्रानो बुजिबाय उनावहाय मिन्थिबाय जे बेजों जोंहा जेबो जाया जेबो होनो हाया बर' हारिनो बेनिखाय मा खालामखो आरो नांफिनबाय बर'फ्रा खिन्थु दावहा नांनायाव मालाबाबो थाद'आखै मालाबाबो फासयनानै थायाखै बयबो बुङो जोंहा नाम दोङो जे बे बर' हारिया नांगौ समाव खौसे जायो नांगौ समाव गावनि थाखाय बिना लानायाव बिसोरो माहिर आरो खुनु हयथ' बेबादि हारि गैया जायजों खेबथाम मा जादों गोरोबथा जादों बे गिदिर बाथ्रा दिनै बर'फोरनि नांनायखौ सोरखारा स्वीकृति होनानै गनायथि होनानैसो बेफोर गोरोबथाया जादों दिनै जुदिও बर'फ्रा बै समनिफ्रायनो आलादा रायजो बिदोंमोन आलादा रायजो जाथाराब्लाबो इउनियन टेरिटरिबाबो जागोन बेबायदि सानदोंमोन अब्लाबो बर'फोरनो बे मोननैखौबो होआसै